हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः। ओम सद्गुरु। गिबि गिबि नैबे ब्रह्म ज्ञान चेनेलनि बिगोमानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा गासै जोंनिनो सैथो धोरोम सिबिग्रा आइ बाबामोननिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे जिथु टपिक, बे टपिकआनो जाहैदों धोरोमनि सोमोन्दैयै सावरायनाय। मानो होनोबा दिनैनि बे दिनाव जोंनि सुबुं हान्जानि गेजेराव धोरोमखौ लानानै बायदि बायदि गावजों गाव दावराव दावसि जागासिनो दङ। बिनिखायनो बे धोरोमनि सोमोन्दैयै बुंथिनो थाखाय एबा सावरायनो थाखाय जोंहा जोंनिनो गुरु परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया धोरोम शास्त्रनि सोमोन्दैयै दखान बिजाब लिरनानै गालांखानाय दङ। बे बिजाबफोरानो जाहैदों अमृत सागर, साननिथु क्रिया, परम कल्याण गीता, पुत्र गन्थावली, पूर्ण साधना, भ्रमण वृत्तान्त, गासै बे सयखान बिजाब। बे सयखाननि बिजाबनि गेजेराव दिनै जोङो सारनिथु क्रिया बिजाबनिफ्राय धर्म काहाके बोले, धर्मआ माखौ बुंमारो, नै बिनि सोमोन्दैयै सुंद'यैब्लाबो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनि गेजेराव रग'यै धोरोमनि सोमोन्दैयै लिरनानै गालांखानायखौ आं दिनै फरायथिनानै होनो सानदों। मानो होनबा जोंनि गेजेराव धोरोमखौ लानानैनो गावजों गाव सुत्रा सुत्रि, एना एनि, नोंसिना नङा जोंनासो नंगौ, बेफोरबादि दान्थे बिदान्थे जालायलायबाय थानायखौ दा नुगासिनो दङ एबा बेबायदिया सोलिफुगासिनो दङ आरो। बिनिखायनो जोङो साफ्रोमबो मानसि सुबुं, बे सुबुं समाजनाव जोंनि गेजेराव साफ्रोमबो बेक्तिनावनो मानसि समाजनाव मोजां गाज्रिखौ बिजिरनानै सायख'नानै लानो हानाय गोहोखौ बे मानसि समाजनावनो
हरदों इसोरा। बेनिखायनो जोङो नंगौ नङाखौ गावजों गाव एसे बिजिरलायनानै नायलायलायोब्ला एब्ला बिजिरनानै जोङो साफ्रोमबो बेक्तिया बबे नंगौ बबे नङा बेखौ नै दिनैनि बे समाव सायख'नो गोनां दिन थारिख सौफैदों। बेनिखायनो जोङो गावबा गावनि जेसेबां धोरोमनि नाम बेखौ लानानै दावराव दावसि जानायनिफ्राय एसे जोङो दसे सम गुबै धर्मआ माखौ होनमारदों बेखौ एसे बिजिरलायदिनि जोङो। बै आइमोन बाबामोन, मुलुगनि गासैबो जेसेबां दङ मानसि हारिखौनो परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया खावलायलांदों। ओरैबायदि खावलायलांदों परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया, धनी दरिद्र, बादशाह, जमिदार, हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टियान, ऋषि, मुनि, मौलबी, पादरी, पण्डित प्रभृति मनीषगण आपनारा আপন আপন মান অপমান, জয় পরাজয়, সামাজিক স্বার্থের প্রতি দৃষ্টি শূন্য হইয়া গম্ভীর ও শান্ত চিত্তে বিচারপূর্বক সারভাব গ্রহণ করুন, যাহাতে জগতের অমঙ্গল দূর হইয়া মঙ্গল বিধান হয়, জীবসমূহ শান্তি পায়। বিধি রক্ষার জন্যে বিধি নহে, জীব রক্ষার জন্যেই বিধি। কেননা সকলেরই আত্মা এক পরমাত্মার স্বরূপ। परमहंसआ खावलायदों। मानो होनबा गोनां गैयै राजा बादशाह, हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टियान, ऋषि मुनि, मौलबी पादरी, पण्डित बायदि बायदि सुबुंफोर, नोंसोरो गाव गावनि देरहानाय जेननाय बेफोरबायदि मान लुगैनायनिफ्राय गोजानाव थानानै नंगुबै असे मुवाखौ आजाव, जाहाथे मुलुगनि मोजां जायो होनदों। गाज्रिया जायखारनानै मोजां जायो, जगतेर अमंगल दूर हইয়া मंगल बिधान হয় होनदों। जिब रक्षार जन्যে बिधि, जिबिफोरखौ लाखिनायनि थाखायसो खान्थि होदों होनदों धर्मआ। बेनिखायनो बयनिबो जिउआ एक परमात्मानि जिउ रोखोमसे होनदों। मासे दाउनिबो, मासे जिबौनिबो, मासे अमानि, मासे फारौनि, मासे बोरमानि बै जिउआबो जों बे मानसि एबा सुबुं समाजजों रोखोमसे होनदों बिसोरनि जिउआबो। बेनिखायनो बिसोरजों जोंखौ अनलायनानै थानो थाखायसो परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया जोंखौ खुथारै खावलायदों। मुलुगा जाहाथे गोजोन जायो होनदों। बेनिखायनो दा दिनै बेखिनि रावखौ परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया जेब्लानाखि गाव बबेबा जायगायाव जुदि थांनानै रायजोफोरनि गेजेराव धोरोमनि सोमोन्दै बुंथिनो गोनां जायोब्ला बै समाव परमहंस शिबनारायण स्वामीजि आफाया नैबे दानिसो आं गोजौआव बुंथिलांनाय रावफोरखौ बुंनानै बयखौबो खावलायदोंमोन। आइमोन बाबामोन, नोंथांमोन। दा होमबा जोङो फैदिनि धर्म काहाके बले, बांलानिसो दै आइमोन आफामोन। मानो होनबा सोरबा सोरबा बेखौबो बुङो बांलानि राव बुंनायखाय
कलकातानिफ्राय लाबोनाय धर्म होननानै बुंलाबायो मानसिफ्रा। नाथाय कलकातानिफ्राय लाबोनाय ना बहानिफ्राय लाबोनाय बेखौ दिनै नोंसोरो आइमोनहा बाबामोनहा नोंथांमोनहा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंसोरो बयबो मोजाङै खोमाखौ नोजोर होनानै खोनासंनो नाजादो। बेजों लोगोसे नोंसोरो गाव गावबो मा बुंमारनाय जामारदों बेखौ बिजिरनानै सायख'लायदो आइमोन आफामोन। नैबे जाहैबाय दहायसो दखान बिजाब बुंदोंमोन ना आङो धर्मनि ग्रन्थ, बिनि गेजेराव बे जाहैबाय सारनित्य-क्रियानि 37 पृष्ठायाव मोनगोन आरो बेखौ। মনুষ্যমাত্রই বলিয়া থাকেন যে সকলেরই ধর্ম পালন করা কর্তব্য। मानसि मानियानो बुंबाय थायो जे बयबो धोरोम पालन खालामनाया एखेबारे गोनांथार। धर्म पालन ना करिले गियान ও मुक्ति হয় না। धोरोम पालन खालामाब्ला धोरोमनि हाबा मावाब्ला गियान आरो मुक्ति जाया। धर्महीन मनुष्य पशुर समान। धोरोम गैयै मानसिया जुनादजों समान। बे खोथाखौ परमहंस बाबाया बुंदों आरो। অতএব প্রকৃত ধর্ম কাহাকে বলে বুঝা উচিত। दानि जे आं गोजौआव बुंबोदोंमोन धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंना, नैबेखौ नै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बुंदों। मानो होनबा गुबै धर्मआ माखौ बुंमारदों बेखौ बुजिनानै लानाया गोनांथार होनदों। অনেকেই সংস্কার আছে যে দ্বিধাতু হইতে ধর্ম শব্দ হইয়াছে। गोबांनावनो ओरैबायदि फोथायनाय दङनो आरो। मानो होनबा द्विधातुनिफ्राय धर्म सोदोब जादों। द्विधातु अर्थात যাহার দ্বারা ধৃত আছে বা ধারণ করা যায় তাহাকে ধর্ম বলে। एसे खोनासंनानै ला आइमोन आफामोन बाबुमोन नानिमोन मा बुंबारनाय जादों नै द्विधातु थामहिनबा जायनि दारै नैबे मुलुगा एबा जों एबा जोंखौ हमथानानै दङ बा जोंखौ बामनानै लानाय बादि खालामगासिनो दङ जाय व्यक्तिया बेखौनो धर्म बुंनाय जायो होनदों। मानो होनबा द्विधातुनिफ्राय धर्म सोदोब जादों नालाय बेखौ नैबेजों रिजायदों आरो। नोंसोरो हयथ' मालाबाबो खोनाफेरै एबा बेबायदि बुजायनायखौ नुफेरै व्यक्तिफ्रा हयथ' बेखौ हथात हमनोबो हाया जानो हागौ आरो। नाथाय बिसार खालामनो थिनदों परमहंसआ। आं दिनै जि बुंबाय परमहंसनि रावसो नालाय बेखौ नोंसोरो बिसार खालामनानै एसे नोंसोरबो मिथिनो नाजादो आरो। किन्तु द्विधातु बा धर्म কি বস্তু সত্য কি মিথ্যা তাহারা জানেন না এবং আদৌ বিচার করিয়া দেখেন না। কেবল ধর্ম শব্দ লইয়া নানা প্রকারে তর্ক বিতর্ক করিয়া থাকেন। नै बेवहाय बुंबाय नाथाय बै जे द्विधातु होनदों धारन हमथाग्रा एबा धर्मआ मा मुवा सैथो ना नंखाय बेखौ बै धोरोमनि दावराव जाग्राफ्रा मिथिया होनदों। ओरैनो नामखौ लानानैल' दावराव जायो होनदों। बेखौ एकदम गुदिनिफ्राय होनदों आदौ बिसार करिया देखेन ना।
आजौ आजायनिफ्राय बिसार खालामनानै नाया, खालि धोरोम सोदोबखौ लानानै बायदि रोखोम गावजों गाव नांलाय खमलाय खालामबाय थायो होनदों। बिनिखायनो जोङो बे धोरोमनि सोमोन्दैयै मोजाङै माखौ बुंमारदों, माया धर्ममाद, बेखौ बुजिनानै एबा मिथिनानै लानाया बयबो बेक्तिनि थाखाय एखेबारे गोनांथार जानानै फैदों। जाहाथे जोंनि गावजों गाव दान्थे बिदान्थे, नोंना नंगौ आंना नङा होननाया जाहाथे जोबनानै जाय हक सासेल' इसोर बेखौ मिथिनानै बै सासेखौनो जाहाथे जों बयबो बर'आनो जा, सावथालानो जा, नेपालानो जा, बांगालानो जा, बिहारियानो जा, मारुवालियानो जा, जायखि जाया जेखि जाथियानो जाथों, बे सासेल' इसोरखौ जोङो मिथिनानै खुलुमोब्ला जोंनि बे सुबुं समाजनि गेजेराव गोजोननाया फैगोन आरो आइमोन आफामोन। मानो होनबा जोङो इसोरखौ सासेल' होनबाय, धोरोमखौबो मोनसेल' होनबाय, बयनिबो खुगायावनो बे धोरोम प्रसारकफोरनि खुगायाव ओंखारो आरो। नाथाय धोरोमखौ जे मोनसेल' होनदों, इसोरखौबो सासेल' होनदों, मानोथो बै नामालाय बेलेग बेलेग जाखो? नामाथ' बेलेग बेलेग ना। इसोरा सासेल'बा, धर्मआबो मोनसेल'बाथ' नामाबोथ' मोनसेल' जानांगौ ना। दा हनै गोबां रोखोमनि नाम दं धोरोमनि नामानो आरो, नङा होमबा नोंथांमोन? बे नामा गोबां गावजों गाव दोननाय आरो बेखौ बै उनथिंजाय मोनसे डायग्राम दं, बेखौ दा बै डायग्रामजों माखासे रिजायनानै होसिगोन, आं बेखौ बुंथ'ला आरो। धृधातु बा धर्म कि बुस्थु? बै जे धृत होनदों जायखौ बर'आव होनो बोगथाबनाय, जायहा गोहो थायो बा एबा दङ, बेसो धर्म होनदों आरो धृधातु। बेबायदि आरो साकार बा निराकार, किंबा निराकार साकार समष्टि अर्थात पुर्ण, जायनाखि धर्म बुंदों बियो नुनो मोननाय, नुनो मोनै, नुजानाय, नुजायै, बियो सरजाबनाय, थामहिनबा पुर्ण, जायनाखि आबुं, बेखौसो धर्म बुजायदों आरो। बहाय संखेब संखेब जादों। आं नैबे उनथिंजाय डायग्राम दं, बे डायग्रामाव दा माखासे ओंखारहैसिगोन आरो बहाय बुंनाय रावफ्रा आरो। निराकार ब्रह्मे धातु संज्ञा हयते पारेना, जायखौ जों नुनो मोनैखौ खुलुमदों, बै नुनो मोनैया धातु एबा बहाय मुं गैया, जानोनो हाया होनदों नाम गैयियाव आरो। मानो होनबा बे नामानो गैयाबा, बेहा ओरैनो दोनदोंल', खामानियाव जुदि जेबो गैयाबा बियो मुं जानो हाया होनदों आरो, गैयै मुवाया आरो। जिहेतु निराकार निर्गुण अर्थात गुणातीत, निराकारे धारणा शक्ति नाय, नुनो मोनै, गुन गैयै, गुननि गिबि, नुनो मोनैयाव धारणा शक्ति गैया होनदों, हमथानाय गोहो गैया नुनो मोनैयाव आरो। जेराव नुनो मोननाय बेयावसो हमथानाय गोहोआ दङ, बेबायदि होनदों आरो। बेनिखायनो साकार बिराट ब्रह्मेर अंग प्रत्यंगकै शास्त्रे साधातु बले। बिनिखायनो नुनो मोननाय गेदेर ब्रह्मनि अंग प्रत्यंगखौनो शास्त्रआव स्नि धातु बुङो होनदों आरो। जेरैहाय अम्भु इत्यादि, थामहिनबा पृथिबी, जल, अग्नि, बायु, आकाश, चन्द्रमा,
सुर्य नारायण नैबे स्नि धातुआ बेवहाय हा दै अर बार अख्रां अखाफोर सान नारायण बियो स्नि धातु होनदों बेखौ। ओइ ज्योति स्वरूप बिराट ब्रह्मई समस्त सरासरके धारণ करिया अनादिकाल हইতে स्वयं आभन आधारे पूर्णरूपे बिराजमान। बे ज्योति स्वरूप गेदेर ब्रह्मआनो गासैबो बे मुलुगनि थाबायनो गोरों रोङैखौ लानानै गोदो गोदायनिफ्रायनो गावनो गाव आबुं महरै गोसारनाय बे स्नि तत्व आरो सात तत्वआ এই সাত ধাতু হইতে সমস্ত সরাসর স্ত্রী পুরুষের স্থূল সূক্ষ্ম শরীর গঠিত হইয়াছে। बे स्नि धातुनिफ्रायनो गासैबो थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवानि गथा मिहि देहाया दाथाय जादों। इहार मধ্যে কোনো অঙ্গ বা ধাতুর দ্বারা তোমরা বা জগৎ সরাসর ধৃত আছে বা নহ এবং কোন ধাতুর অংশ দ্বারা তোমরা চেতন হইয়া সমস্ত ধারণা ও বোধাবোধ করো ও সুষুপ্তির অবস্থায় তোমাদিগের মধ্যে কোন ধাতুর অংশের অভাবে বোধাবোধ থাকে না। बेवहाय बुंबाय नै जेरैहाय नोंसोरखौ बे थाबायनो गोरों रोङैखौ जेरैहाय धृ धातु होनदों हमथाग्रा बियो बबे हमथाग्रा मोनसेया नोंसोरखौ गोथां महरै गासिबखौबो मोनदांहोयो आरो मोनदांथियो आरो उन्दुलांनाय थासारियाव नोंसोरनि गेजेराव बबे मोनसे धातुआ अभाब जानानै गैया जायोब्ला नोंसोरो जेबो मिथिनो रोङै जायो। नै बेफोरथ' बिराद गोथौ मिहि राव आरो उन्दुनाय समाव नोंनि बबे मुवाया गैयैयाव नोङो उन्दुलाङो नों जेबो मिथिनो रोङै जायो बेखौ सोंदों आरो बेवहाय परमहंसआ। बेखौथ' जानला मोनला बेक्तिया मिथिलाना। नै बेनिखायनो धोरोमनि सोदोबा बिराद माने गोरा आरो गोब्राब होनदों मिथिनांगौ आरो ओंखायनो परमहंसआ आध्यात्मिक गियानखौ जोंखौ खामायनो थिनदों आरो এবং কোন ধাতুর অংশ তোমাদের মধ্যে পুনঃপ্রকাশে তোমরা বোধাবোধ ধারণा করো। बबे मोनसे धातुआ फैफिनोब्ला नोंसोरनि गेजेराव पुनराय नोंसोरो सिरि मोनो एबा मोन्दांथि खालामो। এই এক সত্য বিশ্ব ব্রহ্মাণ্ড চেতন পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতি স্বরূপ চন্দ্रमा সূর্য নারায়ণ পরমাত্মায় নিরাকার সাকার অখণ্ডাকারে সর্বশক্তিমান রূপে স্বয়ং শতপ্রকাশ আপন আধারে আপনি বিরাজমান আছেন এবং ইহারই নাম ধর্ম ও ইহার দ্বারাই সমস্ত ধৃত আছে ও সমস্তই ইনি। बेवहाय बुंबाय नै बे मोनसेल' सैथो बिश्व ब्रह्माण्डनि जायखौ गोथां होनदों पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप अखाफोर सान नारायण आंगो जिउमाया नुनो मोनै नुनो मोननाय बायफ्लेनाय गैयै बयनिफ्रायबो गोहो गोरासिन महरै स्वयं गावनो बेरखांनाय गावनियावनो गाव गोसारनानै दङ आरो बिनि नाम
बिनि नामानो धर्म। बिनि दारैनो बिनि हेफाजाबजोंनो गासैबो बियो धृत एबा हमथा जानानै दङ आरो समस्तयिनि गासिबो मुलुगानो बिनिनो जोबदों। जायखौ दा बिनि सोमोन्दैयै बै उनथिंजाय थानाय डायग्रामाव दा दिहुनहैबावगोन दे आइमोन आफामोन, मोजाङै बेहाय दा रिजायनानै खिन्थासिगोन आरो। इहारै चैतन्य बुद्धि बा জ্ঞান দ্বারা তোমরা আপনাকে ও সমস্ত জগদাত্মক পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপ বিরাট ভগবানকে ধারণ বা বোধাবোধ করিতেছ। नै बिनि जायथु चैतन्य होनदों गोथां बुद्धि बा गियाननि हेफाजाबजों नोंसोरो गावखौ गासैबो मुलुगनि जिउ पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप गेदेर भगबानखौ धारन बा मोनदांथियो होनदों। बै ज्योतिनि दारैनो आरो। मानो होनबा जोङो बै पुर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सान नारायणनि हेफाजाबजोंनो जोङो थांनानै दङ। बे ज्योतियासो बे मुलुगखौ दैदेनगासिनो दङ आइमोन आफामोन। मानो होनबा बे ज्योतियासो नैबे मुलुगखौ हमथानानै दंगासिनो दङ। जेरैहाय बै सान नारायणआ मोनसे जायगायाव दिदोम, बे सान नारायणआ बिनिफ्राय नैबे मुलुग नैबे बुहुमा जाहैबाय मोनसे दाउदै बायदि गल गाब। सुइनो जायगायाव दं बे बुहुमा। बे बुहुमखौ बै पुर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सान नारायणआ गावनि गोहोजों धारन होनदों, जायखौ धृत, जायहा बोगथाबनाय गोहो दं बेखौसो धर्म होनदों, धोरोम सोदोबा। होमबा बे ज्योतिया बे मुलुगखौ हमथानानै गावनि गोहोजों बियो बे मुलुगखौ दैदेनदों। बिनिफ्राय जेरैबायदि सान हर जानांगौ, हरनिफ्राय सान, साननिफ्राय हर, नै बे बुहुमखौ बियो गिदिंहोगासिनो दङ बै ज्योतिनि हेफाजाबजों। ज्योतिनि हेफाजाबजों ओरै गिदिंगासिनो। नाथाय ज्योतिया दिदोम मोनसे जायगायावनो थायो आइमोन आफामोन। बेहा लर सर गैया, मोनसे जायगायावनो थाग्राखा। बेनिफ्राय बिनि दारैसो नैबे बुहुमा गिदिङो आरो। जेनेबा दा गिदिंगासिनो दं, गिदिंगासिनो दं, नै थांगासिनो दं, थांबाय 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 थांबाय, बेखौ बेलासिनाय हमबाय, आरो ओरै गिदिंहैथारनानै ओरै जों सिंथिं थाहैबा ज्योतिया आन्दो जानोसै, खोमसि जाहैबाय, मोनाबाय। बिदिनो आरो सोरांलाय मोनालाय, सोरांलाय मोनालाय, बे खामानिखौ बै ज्योतिस्वरूप सान नारायणआ मावगासिनो दं आरो आइमोन आफामोन। बेनिखायनो धृत होनदों जायखौ, धारन, जाय माने बोगथाबनानै गावनो गाव मुलुगखौ हमथानानै लागासिनो दं, धारन। होमबा बै मुवाखौसो एबा बिनि मुङासो धर्म। नोंजों आंजों बायदि बायदि नाम दोननाय धर्मआ बियो धर्म नङा आइमोन आफामोन। बिनिखायनो जोङो धोरोमनि सोमोन्दैयै मोजाङै गावजों गाव एखेबारे बिजिरलायनो माखासे खामानि दङ। बेखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बे धोरोमनि सोमोन्दैयै धर्मखौ माखौ बुंमारदों बेखौ रग' रग' नैबे सारनित्य क्रियानि 36 पृष्ठायाव बेखौ लिरनानै गालांदों आरो। তোমাদিগের এই ধৃধাতু জ্যোতিস্বরূপ যখন সুষুপ্তির অবস্থায় কারণে লয় হন, অর্থাৎ যখন তোমরা গাঢ় নিদ্রায় অভিভূত হও, তখন ধৃধাতু চন্দ্রমা সূর্যনারায়ণ জ্যোতিস্বরূপের অংশ মন ও বুদ্ধি নিরাকার কারণে স্থির হন বলিয়াই তোমাদিগের বোধাবোধ থাকে না। এবং যখন মনোবৃদ্ধি বুদ্ধিরূপী জ্যোতিস্বরূপ ধৃধাতু তোমাদিগের অন্তরে নিরাকার হইতে সাকার
জ্যোতি অর্থাৎ মন ও বুদ্ধিরূপ সাকারভাবে প্রকাশমান হন তখন তোমাदिगेर बता बता धारणा करितेसो होनदों। गोलावथार नैबेयो जेनेबा बहाय धृतातु जायनाखि नोंखौ हमथानानै लानानै दंमोन नोंजों लोगोसेयैनो आरो नोंनाव थानानै धृत बिनिफ्राय बे ज्योति स्वरूपा जेब्ला उन्दुलांनाय थासारियाव बियो ज्योतिया गैया जाथ'यो होनदों। थामहिनबा जेब्ला नोंसोरो एखेबारे उन्दुलांफुथारबाय होमब्ला गोसो बुद्धिया नुनो मोनै खारनाव थायो होनदों। बिनिखायनो नोंसोरनाव बै ज्योतिया दसे गैया जानानै थानायाव बेखौ गोसो बुद्धि जिथु गोथां दंमोन नोंनाव साननो हानाय बे ज्योति स्वरूप एबा धृतातु जायनाखि हमथानानै लाग्रा बियो नुनो मोनैयाव थानानै ज्योति एबा गोसो बुद्धिया बेवहाय गैया जाथ'नानै थायो आरो। होमब्ला नोंसिनि जाय बुस्थुआ मोनदांथि जानांगौमोन जाय बुस्थुआ नोंसिनाव हाबनानै दंमोन बै जिथु धृतातु होननाय हमथानानै लाग्रा बे दसे बहाबा थांथ'नानै थाहैनायाव उन्दुलांनाय समाव बेखौ जेबो मिथिया जाहैबाय आरो। यथ'खन इनि जेब्ला बियो गोसो बुद्धि महरै दङमोन होमब्ला मुलुगनि थाबायनो गोरों रोङै गासैबो माने सृष्टि फालन खांनाय चेतन महरै खामानि मावजायो होनदों आरो बै ज्योति थानाय समाव आरो कार्य हयतिसे इनि नाथाखिले समस्तै ध्वंस होया जायबेक बै जिथु ज्योति नोंखौ जे हमथानानै लागासिनो दङ बेखौबो नोंसोरो ओरैनो खुगाजों हमथानानै लानाय बुंब्ला हयथ' बुजियाबो जानो हागौ। बे बुस्थुआनो जाहैबाय साननि बाहागो नोंनाव जे बै जिउ महरै जिथु अर दङ नैबे अरा बयनिबो बै मानसिनिफ्राय लानानै दाउसेन दाउला एम्फौ एनला गासैनियावबो बे अरा जिउ महरै दङ आइमोन आफामोन। बे अरा जुदि नोंनिफ्राय जेब्लानाखि ओंखारलांगोन गलांगोन होमब्ला मा होनबाय नै बेवहाय समस्तै ध्वंस होया जाहैबाय गासिबो जोबजोबलांगोन होनदों माने थैगोन बे अरा गैयाब्लानो। बेनिखायनो बे अरासो जिउ आइमोन आफामोन। ओंखायनो जों बे अरखौ सिनायनो नांगौ। बे अरा बबेनिफ्राय फैदों? बे अरा बै ज्योति स्वरूप सान नारायणनिफ्रायनो फैनाय ज्योतिनिनो बाहागो बे अरा। मिथिदोंना आइमोन आफामोन? धर्मनि खोथाया जानला मोनला नङा। जानला मोनला साज्रांज्रांजों नोङो धर्मखौ नोङो खिन्थानो हाया एबा प्रसार खालामनो हाया। अतएव होनदों बृता शब्दार्थ अ तर्क बितर्क परित्याग करिया धृतातु बिराट चंद्रमा सूर्य नारायण ज्योति स्वरूप परमात्मा धर्मके सिनिया अपूर्ण रूपे धारणा करिया परमानन्दे आनन्द रूपे थाको होनदों। मानो होनोब्ला ओरैनो बेखार सोदोबखौ लानानै होनदों। जों जे दा धर्मनि सोदोबखौल' लादोंना शब्दखौल' लादों आरो नाथाय मा मुवा मात बेखौ जोङो दिनैसिमबो रावहाबो बिसार खालामनानै नायाखै एबा नागिराखै आरो। बेनिखायनो धर्मआ मोनसे सोदोब नङा बे असे गुबै। बेनिखायनो बे शब्दखौ लानानै तर्क बितर्क होनदों। बेखौ एंगारनो थोनदों जोंखौ नागारनो थोनदों। जोंहा जे गावबागाव मोनसे मोनसे धोरोमनि नाम जोङो संगठन बानायदों बेखौ एंगारनानै धृतातु जायखौ गोजौनिफ्राय बुंबोगासिनो दं
द्रि धातुनिफ्राय धर्म सोदोब जानायखौ बे धर्मखौ असे धर्मखौ सिनायनानै आबुं महरै धारन खालामनानै आंगो गोजोनग्लाय गोजोन महरै था बेखौ परमहंसआ जोंखौ खावलायदों आरो मानो होनबा जोंखौ जाय हमथादों बेनो धर्म जेरैहाय जति स्वरूपा जोंखौ दानानै जोंनि देहायावनो अरखौ जिउ महरै सोनानै जोंखौ गोथां महरै लाखिनानै दंगासिनो दङ बिनिखायनो बै पुर्ण परब्रह्म जति स्वरूप परमात्मा बे धर्मखौ सिनायनानै आबुङै नोंसोरो आंगो गोजोनग्लाय गोजोनै थादो होनदों सिनायनानै मनुष्य मात्ररे ऐ एक सत्य धर्म पुरुष उपास्य देवता परमात्माके निराकार साकार अखंडाकारे पूर्णरूपे भक्ति श्रद्धा सहकारे धारणा करा उचित जाहाथे ज्ञान हइया मुक्ति स्वरूप परमानन्दे थाकेते पारो होनदों मानसि मानियानो बे मोनसेल' सैथो धोरोम पुरुष खुलुमजाग्रा मोदाय आंगो जिउमाखौ नुनो मोननाय नुनो मोनै बायफ्लेनाय गैयै आबुं महरै मान होनायजों लोगोसेयैनो बेखौ खुलुमनाया गोनां जाहाथे गियान जानानै मुक्ति महर आंगो गोजोनग्लायै जोङो थानो हायो होनदों ऐ अनादि सनातन धर्म हइते अर्थात पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जगतगुरु माता पिता परमात्मा हइते विमुख हइले जगते नाना प्रकार कष्ट ओ अशान्ति हइया थाके मा होनबाय बहाय नै बे गोदो गोदायनिफ्रायनो थाखानाय होनदों जायखौ सनातन जाय बुस्थुआ जि समनिफ्राय सृष्टि जाबाय बे समनिफ्राय बियो जोबनोबो रोङा आरो जेरै दं एरैनो दं आरो जेरैहाय बे साननारायणआ जि समनिफ्राय सृष्टि जादों बे समनिफ्राय बियो गोदो जेरै दं दाबो दं बियो इयुनावबो बिदियैनो थागोन होनदों आरो बिनिखायनो बे पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपा बायदि रोखोम बे ज्योति स्वरूप मुलुगनि गुरु बिमा बिफा आंगो जिउमानिफ्राय मोखां मोनै जाब्लानो मुलुगाव बायदि रोखोमनि खस्थ' एबा असान्ति जायो होनदों जोङो दिनै सिनायमाराखै बे साननारायणखौ खिन्थाग्राबो गैया परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि अनगायैथ' बे साना जे इसोर बे साना जे जोंनि देहायाव अर महरै थानानै जिउ महरै जोंखौ जे खांगासिनो दं गोथां महरै जोंखौ लाखिगासिनो दं जों बेखौ दिनैसिमबो रावबो मिथिया एबा बुजिया आइमोनहा बाबामोनहा যাহার বোধ নাই যে ধর্ম বা পরব্রহ্ম অথবা নিজে কি বস্তু তাহার পক্ষে ধর্ম বিষয়ে সৈথা সৈতে বলা ধর্ম প্রচার করা অনুচিত जायनाखि नोङो एखेबारे जेबो मिथिनो रोङा होनदों धर्म एबा परब्रह्म एबा गाव मा बुस्थु होनदों आं मा मुवा गावखौ सिनायग्रोनो थिनदों गावखौ बेबादि व्यक्तिया धोरोमनि सोमोन्दैयै सैथो असैथो बुंनानै धर्म प्रसार खालामनाया गोनांथि गैया एबा गोनांथि नङा होनदों जायफ्रा मिथिनाय बिसोरसो धोरोमनि प्रसारक जानांगौ मा होनबाय बहाय अ जगतेर अमंगलकर जाय व्यक्तिफ्रा ओरैनो नामखौल' धर्म खालामनानै बिनि मावनाया गुबुन गुबुन आयदाजों थांबाय थादोंब्ला बियो मुलुगनि मोजां नङा होनदों गाज्रिसो जाहार बस्तुबोध आसे ताहार गियान आसे जाहार गियान आसे ताहार शान्ति आसे होनदों जायहा मुवाखौ मिथिबाय बिहा गियान जाबाय होनदों जायहा गियान जाबाय बिहा शान्तिबो जाबाय होनदों সেই ব্যক্তি धर्म की बुस्तु ताहा जानेन बे व्यक्तियासो धोरोमा माखौ बुंमारदों बेखौ बे व्यक्तियासो मिथियो होनदों आरो जाहार बस्तुबोध नाय ताहार गियान नाय
जायहा मुवानि सायाव बिजिरनाय गैया बेहा गियान गैया होनदों। जाहार गियान नाय ताहार शान्ति नाय, जायहा गियान गैया बेहा शान्तिबो गैया होनदों आरो। से व्यक्ति धर्म ও নিজে কি বস্তু তাহা কি প্রকার জানিবে? बियो गावखौनो सिनायाब्ला होनदों, गावखौ सिनायथारनांगोन होनदों। आं जे सासे मानसि, आंनि दाथाया माबायदि, माजों दाथाय जादों, आं माजों थांनानै थादों, नैबेखौ बियो मिथिनांगोन होनदों आरो। बेखौ मिथिथारनांगोन। बेखौ मिथियाब्ला बेबादि व्यक्तिनि दारै धर्म प्रचार खालामोब्ला माने अधर्मनिसो प्रचार जायो होनदों आरो। एरূপ মনীষের দ্বারা ধর্ম প্রচার না হইয়া অধর্মই প্রচার হয় होनखाबाय। এবং ইহাতে অমঙ্গল বিধেত মঙ্গল হইবার কোনো সম্ভাবনা নাই। मानो होनबा बेवहाय गाज्रिनि अनगायै मोजां जानायनि जेबो सम्भाबनायानो गैया होनदों। जिहेतु धर्मनि खोथाखौनो बे मिथियाबा होमबा बे व्यक्तिया जुदि धोरोमनि प्रचार खालामोब्ला होमबा धर्मआलाय बहा प्रचार जानो? बेथ' धोरोमनि प्रचार जालाना। बेबादि व्यक्तिखौ राजा मन्थ्रिफ्रा दण्ड होनांगौ होनदों, माबा मोनसे सास्ति होनांगौ होनदों परमहंसनि मथे आरो। बेबायदि आरो। बेनिखायनो जोङो दिनै बे धोरोमनि सोमोन्दैयै आरो बै उनथिं डायग्राम दं, बे डायग्रामजों आरो माखासे मोजाङै जोङो गावजों गाव एसे मिथिलायनानै लाबावनि। नै बेवहाय आरो ससे दंबावो, जेनेबा सृष्टि प्रकरण होनदों आरो सारनित्य क्रियानि 10 पृष्ठायाव आरो। बेखौबो सोरनावबा बिजाब दंबा नायदो। आरो गुबुनफ्राबो, गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो नायनो गोसो जादोंबा सारनित्य क्रिया बिजाबखौ जोंनि बे सैत्य धर्म एबा ब्रह्म धर्म फालिग्राफोरनाव मोनो। सोरबा व्यक्तिनि हेफाजाबै सोरबा सिनाखिनाव मोनोब्ला बायनानै फरायनो हागोन आरो। बेबायदि आरो। बेवहाय बुंबाय, जेरैहाय जोङो दा महापुरुषफोरखौ खुलुमदों आरो। महापुरुषखौ खुलुमदों। जेरैहाय जिसुखौ खुलुमबाय ख्रिस्ट' धोरोमनि मानसिफ्रा, हजरत महम्मदखौ खुलुमबाय मुस्लिम धोरोमनि मानसिफ्रा, हनै जयगुरुनिफ्राय जेनेबा अनुकुल ठाकुरखौ खुलुमबाय, हनै बौद्धदेबखौ खुलुमबाय चाइनाफ्राव, अरुणाचलफ्राव, बिदिनो पान्जाबफ्राव हनै गुरु नानकखौ खुलुमबाय। महापुरुष आरो बिसोरो आरो। बेबायदिखौ खुलुमनो गोनां दंना गैया, नै बेवहाय एसे माने परमहंस शिबनारायण स्वामी आफाया जोंनि गेजेराव लिरनानै गालांदों आरो। जेनेबा बेवहाय पेन बुद बुद तरंग शत बर' মাঝারি যেমনই হোক না তাহারা সকলেই যেমন এক সমুদ্র জল হইতে জন্মিয়াছে ও একই সমুদ্র জলে লয় পাইবেন, চিরকাল কেহই নাই ও থাকিবে না, সেইরূপ এই ব্রহ্মাণ্ড সমুদ্রে ঋষি মুনি অবতারগণ এবং জ্ঞানী অজ্ঞানী, মূর্খ পণ্ডিত, ধনী দরিদ্র, পশু পক্ষী, কীট পতঙ্গ, বৃক্ষ লতা প্রভৃতি এক কথায় বিশ্ব ব্রহ্মাণ্ড সকলেই পেন বুদবুদ তরঙ্গ রূপে জন্মিয়াছে ও লয় পাইয়াছে, জন্মিবে ও লয় पाइबे होनदों आरो। बेवहाय बे खोथाखौ बुंदों आरो। जेरैहाय नैबे मुलुग संसारखौ मोनसे लैथो बुजायदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो। बे मुलुगखौ मोनसे लैथो सागोर बुजायदों आरो। बेवहाय गासैबो जेसेबां ऋषि मुनि अबतारगण होनदों, ऋषि मुनिफ्रा बयबो बे मुलुग संसाराव माने उजिफैदोंमोन। जेरैहाय मोनसे सागोराव गिदिर गिदिर बे सागरनि गेजेरावनो न'से बिल्डिंसे फेंफोना गिदिर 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 सृष्टि जायो आरो सागराव। थिग बेबादिनो नैबे संसारावबो ऋषि मुनि अबतार बिसोरो उजिफैदोंमोन आरो बे जायगायाव। बेबायदि उजिफैनानै बिसोरो बै सागोराव फेंफोनाया जेरैहाय
गुरलाब गुरलाब गिदिर गिदिर जानानै बहायनो स्रोब बे दैमाजोंनो सागोरनि दैजोंनो गोरोबहैफिनो आरो। थिग बेबादिनो नैबे संसारावबो बिसोरो उजिनानै गासैबो जेनेबा ऋषि मुनि अबतार गासिबखौबो होनदों आरो। गियानि अगियानि मुर्ख पन्डित धनि दरिद्र एम्फौ एनला बेन्दों बेनला माने बिश्व ब्रह्माण्डआव बिसोरो बै सागराव फेंफोना गिदिर गिदिर उजिनाय बादि नैबे संसाराव उजिफैयो होनदों। बिनिफ्राय बेयावनो जोबलांफिनो होनदों आरो। जोंबो नै उजिफैदों, दा जोंबो जोबलांगोन आरो। बिदिनो बै ऋषि मुनि जेरैहाय जिसु ख्रिस्ट', हजरत महम्मद, गुरु नानक, बुद्धदेब, श्री कृष्ण, राम जेसेबां महापुरुष उजिदोंमोन बे संसाराव उजिफैनानै बे संसारावनो बिसोरो जोबलांफिनो आरो। बिसोरो चिरकाल थाखिबेना होनदों, जेब्लायबो थैजासे बा थैनो रोङै जानानै थाया। बेबादिनो नैबे सागोराव सय्थ, ओमकार, ज्योति स्वरूप, अखाफोर, सान नारायण गेदेर ब्रह्मआ गोदोनिफ्रायनो जेरैहाय आबुं नुजानाय नुजायै बायफ्लेनाय गैयाजासे दङ बे महरैनो थागोन नैबे बुहुमा आरो। नाथाय जोंनि जेसेबां बहाय उजिफैदों गासिबो फेंफोना होनदों, फेन बुद बुद। आरो बेखौ बुंदों যখন একটি ফেন বুদবুদ মুক্তি পাইবার জন্য আর একটি ফেন বা বুদবুদের যদি উপাসনা করে সে কখনোই তাহাকে মুক্তি দিতে পারে না होनदों। बेबायदि होनबाय आरो। मानो होनबा नोङो बै गिदिर गिदिर फेंफोनाया, बै फिसा फेंफोनाया बेखौ खुलुमनानै बिनिफ्राय मुक्ति मोननो लुगैनाय खोथाखौ बेखौ रिजायदों आरो। जेनेबा बिसोरो सासे सासे महापुरुषानो जाबाय, ओमफ्राय बिसोरो सानसे बेलासे बिसोरबो थैबाय एबा दाथ' थैलांबाय। जिसु ख्रिस्टआबो थैलांबाय, हजरत महम्मदाबो थैलांबाय, बुद्धदेबाबो थैलांबाय, अनुकुल ठाकुराबो थैलांबाय, गुरु नानकआबो थैलांबाय, रामाबो थैलांबाय, श्री कृष्णआबो थैलांबाय। मथा मथि बिसोरो भगबान महरै फैदों, बहाय भग खालामनो फैदोंमोन। बेनिखायनो बिसोरो थैनानै थांफिनबाय, बिसोरो बै ज्योतिजोंनो दंहैफिनो आरो। बे ज्योतिनिफ्रायनो फैदोंमोन, ज्योतियावनो थाहैफिनदों, गुबुन जायगायाव थायाखै आइमोन बाबामोन। आरो बे बेक्तिया नोंसोरखौ मुक्ति होनो हानाय बेहा क्षमता गैया होननानै परमहंसआ बुंलांबाय। बेबायदि आरो। नाथाय समुद्र मुक्ति दिते पारे, नाथाय नैबे लैथोहा मुक्ति होनो हागौ आरो बै पुण्य परब्रह्म ज्योति स्वरूपआ मुक्ति होनो हायो होनदों बिसोरखौ। बेनिखायनो बे ज्योतियासो बिसोरखौ एबा जोंखौ मुक्ति होनो हानाय क्षमताया बे ज्योतियासो दं आरो। होमबा नायसाय, बे जोनोम जानाय सासे बेक्तिखौ जोङो महापुरुष एबा इसोर होननानै खुलुमनानै जों बिनिफ्राय जों मुक्ति मोना। बै दै फेंफोना बादि ऋषि मुनि अबतार गणके उपासना करिले कुनु फल नाय। बै दै फेंफोनाजों रिजायनानै बुंदों, सागोरनि फेंफोनाजों। बिसोरो बेहाय उजिफैदोंमोन ऋषि मुनि हिसाबै, नाथाय बिसोरखौ खुलुमनानै जेबो फिथाइ मोना होनखाथारबाय। आरो खुलुमनाया गोनांथि गैया, निष्प्रयजन होनबाय। बेबायदि आरो। যতক্ষণ তাহারা জগতে স্থূল শরীর ধারণ করিয়া বর্তমান থাকেন ততক্ষণ তাহাদের নিকট হইতে প্রীতি ও ভক্তিপূর্বক সবুপদেশ গ্রহণ করিতে হয়। नाथाय बै जिसु ख्रिस्टआ, हजरत महम्मदा, गुरु नानकआ, राम कृष्ण मोनहा, जेनेबा राम मोनहा आरो बुद्धदेब मोनहा थांनानै थानाय समाव बिसिनि खाथियाव थांनानै, बे गियानि पुरुष नालाय बिसोर साफा साफा बिसिनि खाथियाव माने मोजां बोसोनखौ
लानो थोनदों थांनानै थानाय समाव आरो दाथ' गोमोरलांबाय जेबो गैला आरो बिसोर माबा मोनसे होनो हानाय बिस्रा जेबो खमथा गैला आरो दा ओंखायनो बिसोरखौ खुलुमनांगौनि गोनांथि गैला आरो बिसोरखौ खुलुमोब्ला जेबो फिथाइबो मोनला होननांगौ परमहंस शिबनारायण स्वामी आफाया आरो बेनिखायनो नै बेवहाय बिसोरहा आरो जेबो आलादा अस्तित्व थाला होनखाथारबाय होमब्ला बिसोरखौ आरो आलादायै खुलुमनो मान होनो गोनांथि गैलिया होनबाय बेबायदि आरो बेनिखायनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंखौ खावलायलांबाय बयखौबो आरो खावलायलांदों आरो जेनेबा नै बेवहाय बुंदों ओंकार बिराट पुरुष ज्योति स्वरूप माता पिता हইते समस्त सरासर स्त्री पुरुष पीर पैगम्बर जिशु ख्रिस्ट ऋषि मुनि बौद्ध हजरत मोहम्मद अवतारगण उत्पन्न हইয়া ইহাতেই লয় হইতেছেন এবং পুনরায় ইহা হইতে উৎপন্ন হয় जेसेबां नै बेवहाय मख'जाबोदों जिशु ख्रिस्टमोन पीर पैगम्बर अवतार हजरत मोहम्मद बौद्ध गासिबो जोबलांबाय आरो फिनै जोनोम होयोबा बै साननारायणआसो बिसोरखौ बेवहाय जोनोम होफिनगोन होनदों आरो जोनोमबो दंफिनबावो आरो इनि सर्बकालि जाहाथाय बिराजमान आसेन এই বিরাট পুরুষ জ্যোতিস্বরূপ মাতা পিতা নিরাকার নির্গুণ অদৃশ্যভাবে আসেন এবং ইনিই জগৎ সরাসরকে লইয়া সাকার বিরাট জ্যোতিস্বরূপে প্রকাশমান आसेन बे जोंमायासो नै बिमा बिफा नुनो मोननाय नुनो मोनै नुजायै हिसाबै दङ नुनो मोननायावबो दङ बेनो बे मुलुगनि थाबायनो गोरों रोङैखौ लानानै गेदेर ज्योति महरै नुजानानै दङ होनदों आरो बेवहाय आरो बेनिखायनो माखासे बै डायग्रामजों थांनानै दानिसो फरायथिलांनाय माखासे गोनांथि माखासे बाथ्राफोर दंमोन बेखौ बहाय दिहुनदिनि आरो आइमोन आफामोन